गाहाम थाइ बुफां गायनाय खाजानि दाखकताय बुखुसं तिनि 12 मार्च फुङाव थाइसु बिथि रिनानि माफाइगा भिडिअ फुनंमानि बिसिंतै जरा आनि ओ ब्लग नाय तंनाय रक नन खुलुमाया फारो तामनि हिमालय आना हामजामा रिमानि बागै गाहामक्ले चारसग्रिवै भिडिअ खालायमाया फानो नांमानि सामुङा नांमानि थाइसु थुइसु कग्रक दङि मानो आबो जरा नानाय रक ताइ सोलोंनाय रक नाना आनि ब्लगनि फासिंतै बेलाइखोनो हामबाय माया फारो तिनि 12 मार्च इको नायदि थाइसु बाहायके सेटिं अंखा आगे आं साजाक दङ बुधबुसुलै सुक्तरि थांगा हिंक्ले नों बिथि मारिनाय आनि अब बुधबुसुलै सुक्तरि थांगा ताइसा कतर बारा तामनि बागै हिमालय बुनि सेकां थाइजाकबो बुनि सेकां तरकुखा बनो ताबो जों बेलाइखोनो दवै तरमानि बागै बिथि वाथि मारिनाय ठीक समय फुनाय यं बिथि फायनाय हिंके ब्लाइ समजानानि बेराम फायनाय हिंके बथाय चक्रायनानि बेराम फायनाय निनि बथाय हयनानि बेराम फायनाय उ जराव नों जुदि आगे आं सामानि हाय नों जुदि अरो फांगिसाइड हेक्साकुना जल इनसेक्टिसाइड डाइमाथोएट 30EC एबा बनि गाना गिनिनि ताइकुमन बिथि नों इमिडा क्लोरोप्रिड रिमानो नों हेक्साकुना जल रिमाया का टेबाकुना जल रिमानो हेक्साकुना जल फांगिसाइड रिमाया हिंके ताइकुबन फांगिसाइड रिमानो कन्ट्राक्ट फांगिसाइड रिमानो ताबो फियाबा नों निनि गाना गिनि सरकारि एग्रिकालचार बरफनो सोंना नांनाय ब्रयनार थाङै बिथि थाइसु ताबो तामो रिना नांनाय आबो काहामखौ सोंना नांनाय आरो बरनो फुरङि रिनाय बाहाय बाहाय गायै बिथि रिना नां आबो काहामखौ साय रिनाय जुदि आं सामानि बिसिङाव किसा किसु नाङि दं हिंके आं सामानि बिसिङाव न रिमानो रिमाया या फियाबा न जुदि आनो पार्सनल बाबे ताइसा सोङो हिंके आं बाहायके रिउइ दं आं बाहायके थाइसुना उसुक सेटिं खाय दं आं बाहाय गायै अबनो मेंटेनेंस खाय दं आसंनि बिसिङले आं नन सावै जुबाय मानो तामनि बागै हिमालय आंथ' ओ बिथि वाथिन तुयै रोंमानि बरगया सोलोंनाय बरकसि गोरों बरगया सोलोंनाय बरकसि इनका सोलोंमानि बिसिङाव जेटा आं एप्लाइ खाय दङ एप्लाइ खाय जेटा साक्सेस सङै दङ आबो त आंनि रक बाय साक्सेस अंजांनो शेयारिं खालाय मानो हाया दबा जों ताइखाकसा बाबाय थांलायनाय दाबो नायदिको हाय मेसिन स्टार्ट खालायफिका आं चङो आनि ओ भिडिअनो केबोनि थाइसु अमसक तरिया फाना अमहाय गाना गिनि तरि दंखा हिंक्ले बिथिरिवै सामुङा थेपावानो निनि थाइसु बुफांनि बथायनो बाथा गिनायनि बागै तामानि हिमालय बुबारता गोबांमा नुकजाकसों बत्रबो गोबांमा नुकजाक ताबो हिंका बाथा गिनायनि कक्सि हिंका बाथा गिनायनि हिंकानो नों ताबो सामुङा तांसिनाय नों बनो ब्लाइ बिथि ब्लाइ समजायाजात बिथि बथाय समजायाजात बिथि आमहाय बिथि मारिनाय एरपरे फायु यं हायना हाय यं नि बिथि तासिं साजा यं नि बिथि मारिनाय यं नि बिथि निनि दुकानो बा निनि एलाकानि एग्रिकालचार अफिसार रक गामि आमचाइनि बा निनि आमचाइनि एग्रिकालचार अफिसो जे डाइरेक्शन मानो आ बिथि रकनो रिजाबादि बेलाइखाना हामनाय तामनि बागै हिमालय जों थाइसुनो बाजारनि गोबां कुखा पाइ चालाय दंलायो थाइसुनो साबो थकजाय दं तिनि नकबार हुकबार थाइसु बुथाय न जों जतनो थकजागो एमनेसि कगवान दिबाय फलेर राजा आम हिंजागि दङ बनि बागै थाइसुनो सायाले साबो दंबा वाइसु जों नगो सिउ सुगार अंजाक बरक सानसे थाइसु सामाजात थाइसु नायतुगो दङ हिनिबो खोनाव आबो उलो सालायनाय आबो दङ हिनिबो खोनाव भेराइटि आबो सुगार रुगि रसैसि आथाइसुनो चावै मानो हिनै आथाइसुनो चावै मानो हिनै हिंका जों ताइसा ताइखाकसा बाबाय थांलायनाय फायदि हायके न बिथिनो वाइसा कलक वाइसा वारखे रिउइ दङै मानो नों ओ नजल काइसा तुयै थाइसु बुफांनो उसुक जराते कुसुतै रिउइ मानो हिंका फायदि जों तामा बिथिरिलायका हाय हाय सालायफिनाय जों अमहसक थाइसु तरमानि समय आं गायसाका रमै फुनांनाय उसुक थाइसु तरमानि समय अचिकन कुक तरमानि समय नों फांगिसाइड मारिनाय फांगासनि बागै खायसुआक थाइसु बुफाङा खायसुआक कमला बुफाङा
তাকুসং নাইদি কুচুক 150 by 100 rang sebaiknya hingke kucuko bahai ke bithi riman nini spray machine kaisa nozzle selai kale जों खेल खायले यायां फासिं बाहायनो मैखथं गायलाय जावो जोंनि अम्पि एलाकायाव मैखथं गायलायो जों खेत कुबलं बिथि वाथि रिनानि बागै मेसिनबो इउज खालाय दंलायो कमला गायलायो मुसाम्बि गायलायो बरमरा हाला सुफुंलायो बिथि वाथिनो जरा जरा आं खानामानि इनके ब्रनि मेसिन रक पारफेक्ट ओंया सिखनते मेसिन रक पारफेक्ट ओंया आनो बेलाय खसिकिनते मेसिन हेपनो आङोबो 15 feet kusugo ang rohoy tongo tabo 15 feet kusugo rohoy tongo obo biti inga nung nozzle boma painai sikonte nozzle iko na nozzle obo motoroi dara yagra motor ka waisa spray kotor khaimano waisa spray sikin khaimano ang ta motori funong nai obo no iko na di ta singo kolok tongoni tabo kuar kheri nai otabo taibu ko taibong nai taibu kuarang nai yaksa ule taibu kuarang nai nai di ko ei je kuar naka kuar khari mangkai ko kuar khari mangka tabo khenai kolok automatic yaksa tabo khenai kolok tabo khenai kolok naka hai cái nó khai xóa con ngó bé bác một khi bu phăng ngó bé lại khai xóa con ngó hình cái abo nó bị thì kisa salai mất semari này thì cái hình cái bé lại hàng cố gắng nó phun cái nó thay chỗ bớt thay ở hai ni đó hom bé mà phải này abo yo kìa bé mà phải này iko này đi iko này đi naka iko naka iyo bo tai thaisa tongan ang nugrat ang thaisu bu phanga guri nayo berai nayo iko tai thaisa naka iko iyo bo hai thaisa thaisu nugjang mana nong thaisa sihiti ta songdi nini ekdom bu phangsa kabangman thaisu derari mano bemar Hingga ni thaiso barmani tamong khaba ase kabang barmani belai kabang barmani tamong khaba belai kabang thai tongmani tamong khaba abo bepa chokrai pai thangnai bepa yong phui rinai bepa khaksa kosok khaksa thogya kosok khaksa kahamnai hingga thaiso thogya nai boni test kori yang nai boni ekdom tamahina kalai chawoi kono test kori yang nai hingga jong moti rong na manai le jau kisemisa bahai klayoi sini amchayo thaisu kutui kaham ka buini bes kanga thairi manai kaham ka bazarot kari manai color bo size bo boni weight kaham ongna nangnai tuimani bo maintenance khlai mana ni chathai wathai tuiri mani bising tui tuima bo maintenance khai mana abo kaham ka khel narak di kokna tuimani bo chong maintenance khai mano jodi nini khao samung no kaham ke tangna ni bo khatong hinkle thaibu phangrang no chathai ri oi tamani bagi hima hinkle ani naicomani bisingo sini tripura hawo thaicho thaina ni nokbar to tongo tongo hini mano tamahingka ba chini aro sarkari ba besi recharge khaijagi tongo kaijagi tongo engka nokbar tongo mano কিন্তু হাওলে কিসা থাইসু রঙে বাকি ফানসি হাসনামনা নাঙু হাসনামই কাইখা হিংকলে নং বাথাই কাহামনো মাননাই হানো স্নামনা নাंनाय बाहायका हासनामनाय आबरजोंल' सालायनाय हानो नायगानि खलाय स्नामि मा दनो एंका आनिओ गाना नायदि कायसा नखनायको अमंका ब्लैक आम्बेर फ्लाम आं बनो ट्रेनिंग रिमानि ट्रेनिंग नायदिको बेडेक देख थांफायना नाङो पुइला यांनि बेडेको ब्लाइ फाइलिया साकातामजन समसाय ते तलाकारि रिखा yang deng niyo belai faika omo khali nini ako angnai bubar bar kengka khali ang testing ni bagai hoito ba bathai thaisa thuisunari ke mano thaya hingkale bono tamphai khibi mano omongka black amber oro moso thai tongo iko nai ri moso thai tongo
이거 모서 모서 타이 동안 belai kleino taman bagi himala borai ta tampai tani rijang ni tabo bondo sa theri asini sekang boni cha thai barana moso khagi na rang nai hinai moso kairu ingka nadi ko moso busli ro packet kotor noi pailaya tonglayo so moso busli kaham no paimaya packet kotor jaga krui moso busli asa kabang tamo khainai ingka sung tamo khlailai जों मोसो बुसलै आनी गाना गेने थाइ बुफां गायनाय हामजांनाय ताखौ खरकसा तंजावो अक्रा असिम कलाय फरेस्ट डिपार्टमेंट चाकरि खायो बबालाय इंटरेस्टिंग बो दङ हायरंनो तुयै जोङो मोसो बुसलै र मुखथं बुसलै र पाइलायख्लाय पैकेट कायसाना कुनि पाइलायो तामनि बागि हमाले ताबो तो बेलाय खानो काहाम बुसलै न पैकेट कटर खायो बरनि बिजनेस नि सोर्स नि बागि इंगा जों तामो खायलायने फाइदि ताखौ सं ककबारा थाइ सालायमानि जों अबना हाइ खायमानो जे पैकेट काहाम न जों खरंनि खरकदाम पायै बागलायै काहाम भेराइटि काहाम थाइनाय कि बेमार बां थाया आमहाय मोसो बुसलै फान्थाव बुसलै कफि बुसलै लेटुस ब्रुकुलि आमहाय रनो जों गायलाय मानो टब रग फियाबा बुसलैनि रेट बेलाय गोबांबा जों पालका पाइका हामो फाइदि हिंके हायना हाय खुलुमा याफरनाय आनि ब्लगर नायनाय ताखौ बहुत ताइ आनि ब्लग न शेयर ताइ सब्सक्राइब ताइ शेयर खाने लाइक रिनाय रेनो आनि खापांनि खुलुमा याफारो आना सुबामानि बागै हायना हाय आं कयनाय ताइबो शेयर खायजाबादि ताइबो लाइक रिजाबादि तामानि बागै हिंका निरक टंखाय आं ताइबो बखा काहामखाय खायमानो निरंनि हामजांमा फुनुका हिंकले आं थाइसा थुइसो ताइसा कक सानाने लामा मानो काइसा कइसो भिडिअ खायना लामा मानो आ लामानि बिसिंतै आनि तिप्रा हावो जुदि केबो जुदि सा खारिवै खनावै काइ दङ हिंकले बनि नखुङो जुदि काहाम थाइयो काहाम थाइ बुफां थाइ दङ हिंके बनि नखुङो जुदि रां पैसा एबा जानानि काहाम बथाइमानि दङ हिंके बेलाय खा दं थांनाय आसुक कगनारगै तिनिनि भिडिअ र मथाका जतन खुलुमका हामबाय